जेब्ला आंनि बिटिसिनि रिप्रेजेन्टेटिभ जनप्रतिनिधि जागोन अब्ला दिनै एनडिपिनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय आखायाव हमै हमै न'खर न'खर समजायहैगोन होननानै प्रमद बर' बिथाङा दिनै प्रतिश्रुति खालामदोंमोन। बेखौ दिनै रायजोआ फोथायदोंमोन। एसेबां गोदैयाव आखायाव हमै हमै रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एसएनडिपिफोरखौ न'खर न'खर समजायहैदोंमोन। बुंनाया गाज्रि नङा, सिमाङा गाज्रि नङा, थांखिया गाज्रि नङामोन। नाथाय दिनै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय सख'नाया आलादा खोथा। नाथाय दिनै बाथा बिथांखौ दिनै हमदोंसो। जोंफोरबायदिखौ दिनै जेलाव सोदों। बिदेश बसुमतारी बायदिखौ जेलाव सोदों। दावराव देख्रेब बायदि मानसिखौ दिनै लाना जेलाव सोदों। नाथाय एनडिपिखौ सख'नाया बेसेबां गोजाननि खुरां। दिनै स्कुल कलेज सरकारि खालामनायनि खोथा लिरनानैनो लाबोदों। दिनै सरकारि नङै कलेज, भेन्सार कलेज, भेन्सार स्कुल बेफोरखौ दिनै सरकारि खालामगोन होनना लिरनानै लाबोदोंमोन। नाथाय गंसेबो स्कुल, गंसेबो कलेज दिनै सरकारि खालामनो हायाखैसै। बरंस जोंनि थाखानाय स्कुल गोबां बर' स्कुलखौ प्रमद बर'आ दान होबाय। अब्ला नों बोरै प्रमद बर'खौ समर्थन खालामनो हागोन? दिनै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बिथाङा प्रतिश्रुति होदोंमोन। जायफोरा साख्रि मोनाखै, जायफोरा दिनै ओरैनो दङ, 2 लाख स्टुडेन्टफोरनो फैसा होगोन होनदोंमोन, नाथाय होनो हायाखै। बेबायदि मानसिखौ नों दिनै समर्थन खालामनो हायो। कौटि कौटि, लाख लाख, दिनै 1000 कौटिनिबो बारा बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा जोंनि बिटिसिआव हाबफैबाय। बिटिआर एकर्ड मिक्सिं शेयार होनना बुङो 250 करोड़, 250 करोड़ दिनै सेन्ट्रेल सरकारनिफ्राय लाबोनो गोनांमोन। नाथाय दिनै बेखौ छत्तीसगढ़नि मोनसे एनजिअ'आ बिटिआर एकर्ड मिक्सिं शेयार 250 करोड़ बेखौ दिनै बिटिआरआव लाना फैदों। दिनै सासे छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरफोरा दिनै बिटिसिआव हाबफैदों। घन्टा बै छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरा, छत्तीसगढ़नि गभर्नमेन्टआ गावसोरनि गभर्नमेन्टनि फैसाखौ